खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय आङो दङ दायो साइटिं सायाव नैबे साइटिं सायाव दं आरोना लोगोफोर आङो दायो बेनिफ्राय आंनि आखायाव दङ लोगोफोर साथा नै आङो दायो साथा लादों बेनिफ्राय बे साइटिं सायाव गाखोनाय लोगो लोगोनो साथाया माबायदि सोदोब होदों आवाज होदों कारेन्ट थारजों नोंथांमोना खोनासंनो हागोन नै फ्राम फ्राम होनलाजोबखायो माने आवाजआ नै माबायदि आवाज होदों नोंथांमोना खोनादोंना लोगोफोर साइटिं सायाव दं आरोना लोगोफोर दायो आङो नैबेनो जाहैबाय आंनि साथाया बिनि भल्टेजआ जाहैबाय लोगोफोर 25,000 भल्ट आरोना बे कारेन्ट थारनि पावारा 25,000 आरोना साथायानो एकदम आवाज होलाजोबखाबाय नै साबधान जा लोगोफोर अखा हानाय समाव साथा लानानै साइटिं साजों थाबायनो नाङा आंबो मिथियामोन आरोना दिनैसो जादों नै आङो दायो माने अखा हानायखाय साथा लानानै साइटिंखौ बारदोंमोन आरोना माने कारेन्ट सर्ट जानाय बायदि आवाज होदों आरोना फ्राम फ्रामनो साथाया खामसिगोन बायदि आवाज होदों आरोना लोगोफोर